बोसोरसे जानायनि सिगाङावनो माखासे क्ल'जआ इमप्लिमेन्ट जानायनि लामायाव थांगासिनो दङ आरो दिनै मोनसे गोदान मोनसे एचिभमेन्ट जिखिनि एनडिपिनि लिडार आरो केडार बिथांमोननो अनसुंथाइ होनाय हाबाया दिनै जागायबाय नाथाय बियो फेज वाइजआव जागोन दिनै गिदिर मोनसे फेज जादों बिनि उनाव थालांनायफोरखौ लासैनो फेज वाइजआव खालामनो होननानै गभर्नमेन्टआ बुंदों आरो केन्द्र सरकारनिफ्राय 4 लाख बेखौ होनाय जागोन आरो आसाम सरकारनिफ्राय 2 लाख होनाय जागोन होननानै बिथांमोना जोंनो फोरमायदों आरो बेखौ लासै लासैनो बिथांमोना मावगोन आरो बेजों लोगोसे मोनब्रै स्पेसियेल कर्ट गायसननानै जायफ्रा अलरेडि कनभिक्ट जानानै दङ एबा जेलाव दङ बिथांमोनखौ बरननायनि थाखाय माखासे इनिशिएटिभ लागोन होननानै गभर्नमेन्टआ फोरमायदों दा बिनिखायनो जों आसा खालामो कि थाबैनो जिखिनि जोंहा एकर्ड जालांबाय 24 जानुवारियाव बियो इमप्लिमेन्ट जागोन। सार सोंनाय जादों कि रन्जन दैमारिया थाबैनो गनाय जासिगोन नामा? बिनि थाखाय जों बयबो नांगासिनो दङ मानोना बिथांखौ बरननाया जोंनि बयनिबो थांखि आरो दिनै एकर्डआ इमप्लिमेन्ट जानायनि जि इनिशिएटिभफोर बेवहाय रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय ओंखारनांगौआबो मोनसे जोंनि खामानि होननानै जों बयबो दायित्व लादों। सार लास्ट कुइसन एस'सियेट जे बर' अफिसियेल लेंगुवेज खालामनाय जादों बेयो माने आसामा बिटिआरआव माला खालामनाय जागोन? बियो अलरेडि बिनि खामानिया स्टार्ट जाबाय आरो बिखौ नैबे जानुवारिनि उनथिंजिनिफ्रायनो माखासे खामानिखौ मावनो थाखाय आसाम सरकारखौ जोङो खावलायदों।